गासैनोबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे फैबाय थानाय बरदिन एबा ख्रिस्टमासनिबो गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरदों। गासैनोबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे फैबाय थानाय बरदिन एबा ख्रिस्टमासनिबो गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरदों। फरायसालिफोरनि लिस्टखौ जों खालामबाय थादों। गिबियावनो जोङो सार्भे मोनसे ओंखारबाय, बे लिस्टखौ जों स्टेटनो हरबाय। सेकेन्ड मोनसे सार्भे जाबावगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजोंबो सावरायबाय थादों। आरो मेक्सिमाम कनसिडारेसनाव बेसेबां फरायसालिखौ जोंनि सोनो हायो प्रभिन्सियेलाइजेसनाव जों बेखौ नाजाबाय थादों। उदालगुरि जिल्लानि जथुम्मायाव फैनानै गोजोननाय मोन्दों। जोबोद मोजां मोनसे जथुम्मा बिथांमोना नोलोबारियाव खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो माहारिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों, इयुनावबो मावलांबाय थागोन जों बेखौ फोथायो। आथिखालावबो दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गुबुन गुबुन बिथिं, समाजारि बिथिं, रांखान्थि बिथिं, सोलोंथाइनि बिथिं, जोंनि जि गोरोबथाखौ जाफुंसार होनायनिफ्राय लानानै मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों जे जिफोर लाइमोनफोर, सेंग्राफोर, जोहोलावफोर एबा जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावमोना जायफोर फरायसा आफादखौ दिनै दैदेनबाय थादों, बिथांमोना इयुनाव जाहाथे आरोबाव जाफुंसार जायो बिनि थाखाय आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। लोगोसे बेवहाय फैनानै आङो गासैनोबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावनायजों लोगोसे फैबाय थानाय बरदिन एबा ख्रिस्टमासनिबो गाहाम हामलायनायखौ आं बयनिसिमबो बावहरदों। भेन्सार फरायसालिफोरनि लिस्टखौ जों खालामबाय थादों। गिबियावनो जोङो सार्भे मोनसे ओंखारबाय, बे लिस्टखौ जों स्टेटनो हरबाय। सेकेन्ड मोनसे सार्भे जाबावगोन आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादजोंबो सावरायबाय थादों। आरो मेक्सिमाम कनसिडारेसनाव बेसेबां फरायसालिखौ जोंनि सोनो हायो प्रभिन्सियेलाइजेसनाव जों बेखौ नाजाबाय थादों। हा हुनि जेंनाया गोबां गैला, एफा एनै दङ, नाथाय आंहा फोथायनाय दङ जे हा हुनि जेंनाखौ जोङो 100% नङाबाबो 90% जोङो सुफुंजोबनो हागोन। बेवहाय हाई स्कुल जि दङ बेवहाय हायार सेकेन्डारिनि थाखाय बुंदों, बेखौ आङो प्रप'जेलखौ थाबैनो होगोन। लोगोसे नोलोबारियाव मोनसे 1 कौटिनि मार्केट सेट मोनसे बेवहाय बानायनो थाखाय बिथांमोना खावलायदों, बेखौ बड'लेण्ड सरकारनिफ्राय जोङो बेखौ लुनानै होगोन। आरो बेजों लोगोसे सुजित नार्जारि जि अडिट'रियाम धनस्रि समस्तिनि, बेखौ गुबुन जायगायाव लांदोंमोन होनना बुंदों बिथांमोना, नोलोबारियाव लुबैदों सेन्टार हिसाबै, दा बेखौबो नोलोबारियाव गायसननाय जागोन। आरो बेजों लोगोसे बेवहाय इउनिभार्सिटि केम्पास, गुबुन गुबुन बिथांमोना प्रजेक्ट लादों। बे गासैबो प्रजेक्टखौ जाफुंसार होनायनि थाखाय जों बड'लेण्ड सरकारनिफ्राय मदद खालामगोन। থাৰ্ড কনভকেশ্যন বড়োলেণ্ড কালচাৰেল কমপ্লেক্সত অনুষ্ঠিত হৈছে। ইয়াত 464 পোষ্ট গ্ৰেজুৱেট, গ্ৰেজুৱেট আৰু ডিপ্ল'মা ষ্টুডেণ্টবিলাকক ডিগ্ৰী দিয়া হৈছে। তো আজি আমাৰ সকলোৰো এটা আনন্দ অনুভৱ হৈছে যে আমাৰ কোকৰাঝাৰত যি CIT দীঘলীয়া এটা সংগ্ৰামৰ পিছত ইয়াত ইষ্টাব্লিছ কৰা হৈছিলে, নিৰ্মাণ কৰা হৈছিলে, সেইটো এটা বাস্তৱত ৰূপায়ণ হোৱাটো দেখিবলৈ পাইছোঁ। আৰু CIT কোকৰাঝাৰৰ ষ্টুডেণ্টবিলাকে ইতিমধ্যে বিভিন্ন ভাল ভাল ইনষ্টিটিউশ্যনত তেখেতসকলে প্ৰফেচাৰ হৈ আছে আৰু বিভিন্ন জবত তেখেতসকলে গৈছে। ইভেন ভাৰতৰ ভিতৰত ৰিপুটেড কিছুমান ইউনিভাৰ্চিটিজবিলাকতো তেখেতসকলে অলৰেডি চাকৰি পাইছে আৰু তেখেতসকলে বিভিন্ন ষ্টাডি ৰিচাৰ্চবিলাক কৰি আছে। গতিকে আমি সকলো প্ৰাউডফুল কৰিছোঁ। যি 464 ষ্টুডেণ্ট আজি তেখেতসকলক ডিগ্ৰী দিয়া হ'ল, যি অনাৰ দিয়া হ'ল, সেইসকলে অনাগত দিনত আমাৰ কোকৰাঝাৰ বা বড়োলেণ্ড অঞ্চলৰ লগতে ভাৰতবৰ্ষৰ কাৰণে কিবা ভাল কাম কৰিব, এটা নেতৃত্ব ল'ব পাৰিব, সেইটো মই আশা কৰিছোঁ। আমি শিক্ষাটো সবচে অগ্ৰাধিকাৰ দিছোঁ, কাৰণ এটা চিভিলাইজেশ্যন আমি যদি চাবলৈ যাওঁ সেইটো শিক্ষাৰ দ্বাৰাই নিৰ্মাণ হয়। আৰু বৰ্তমান যিটো চিভিলাইজেশ্যন আজি ক'বলৈ গ'লে ছায়েন্স আৰু টেকন'লজি, এইটো সবচে আগত থাকি নেতৃত্ব দিছে। সেইকাৰণে চেণ্ট্ৰেল ইনষ্টিটিউট অফ টেকন'লজিটো আমাৰ কাৰণে খুব ইম্পৰ্টেণ্ট হয়। আমাৰ বড়োলেণ্ডত আমি NIT ডিমাণ্ড কৰিছোঁ
আমি চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি ডিমাণ্ড কৰিছোঁ সেইসকল ইনষ্টিটিউট নিৰ্মাণ হোৱালৈকে CIT কোকৰাঝাৰে বিভিন্ন বিষয়ত লিড লৈ আছে আৰু ইতিমধ্যে আমাৰ আলোচনা হৈছে যে ইয়াত নতুন নতুন সাবজেক্ট বা নতুন নতুন পাঠ্যক্ৰম ইয়াত আৰম্ভ কৰাৰ কাৰণে আলোচনা হৈছে আৰু ইয়াত ইণ্টাৰনেশ্যনেল ষ্টুডেণ্টবিলাকক এট্ৰেক্ট কৰাৰ কাৰণে কিছুমান কথা চিন্তা হৈছে গতিকে CIT কোকৰাঝাৰ ভাৰতবৰ্ষত এতিয়া ভাল এটা ইনষ্টিটিউট হ'বলৈ গৈ আছে মই আজি এই প্ৰগ্ৰামত এটেণ্ড থাকি সেইটো ভালকৈ অনুভৱ